हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा दिनैनि तारिखाव एसेबां माने काउन्टाव लानांगौ बाथ्रा होननानै आं साना। एबारथ' थामथि सिरियावथ' BPF फैगोन ना फैया बेखौ जों साननांगोन। आरो हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बेफोरबायदि बुंनायाव बिराद अस्तादखा। बुंनो हायो, बुंनायखौथ' सोर हमथानो, आरो बुंनायावथ' थाखा फैसा नाङा। आरो हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बेफोरबायदि बुंनायाव बिराद अस्तादखा। दा बे हिसाबै हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा दिनैनि तारिखाव एसेबां माने काउन्टाव लानांगौ बाथ्रा होननानै आं साना। मानोना बिथांनि साननाय आरो बुंनाय बाथ्राफोरनि खुनु भेलु गैया, खुनु प्लान पलिसिजों बिथाङा बुङा, खुनु मिशन भिजनजों बिथाङा लिंक गैया। ओरैनो रायजो राजाफोरखौ एसे मिसलिड खालामनो थाखाय जानला मानला खोथाफोरखौ बुंबाय थायो। आरो बे खोथाफोरखौ लानानै आं सानो जे नोंथांमोनाबो जुदि बेवहाय मायबा क्रिएटिभ कनस्ट्राक्टिभ खोथा गैयाबा बेफोरखौ सावरायनानै टाइम पास खालामनायानो मोजां, आं बिदि सानो। मानोना जोङो समाजखौ आवगायलांनांगौ, समाजाव गोबां खामानि मावनांगौ दङ, बेखौ मावनांगौ। आरो जोंनि समाजखौ जों मोजाङै मोजां लामाजों दैदेनलांनांगोन। दा नंखायनो बे बिथिङाव हाग्रामा महिलारि बिथाङा फेल जादों। दिनैनि बाथ्रा नङा, बिथाङा बिगिनिंनिफ्रायनो फेल जादों। रांखान्थिनि बिथिङावनो जा, सोलोंथाइनि बिथिङाव जा, गुबुन जेबो खामानि मावबोनो हायाखै बिथाङा। दा नंखायनो दिनै बिथांखौ रिजेक्ट खालामदों। एबारथ' थामथि सिरियावथ' BPF फैगोन ना फैया बेखौ जों साननांगोन। जे BPF नि सोरबा सासे MCLA देरहागोन ना देरहाया बेनो साननांगौ जानानै दङ।